हेलौ लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों फिन बरायफिननाय थाबाय। दिनै भिडिअखौ जायफ्रा थाम्बनेलाव नायनो फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थानानै होगोन, नोंसोरो फारसेनिफ्राय मोजाङै भिडिअखौ नायबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो एश्रम कार्डनि फैसाखौ जोङो माबोरै चेक खालामगोन, जोंनि एकाउन्टाव हाबगोना हाबाखै बेखौ माबोरै चेक खालामगोन, बेनि चेक खालामनाय लिस्टआव अबाव थायो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंसोरो भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आरो लोगोसे जायना एश्रम कार्ड बानायनानै फैसा हाबाखै, मानि थाखाय हाबाखै बिनि बागैबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय फारसेनिफ्राय। फैदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंसोरो बे एश्रम कार्डनि बेलेन्सखौ नायनो थाखाय, फैसाखौ नायनो थाखाय, नोंसिनाव हाबदोंना हाबाखै बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना मोनसे एप्सनि गोनांथि जागोन। बे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। आं डिसक्रिप्शनाव होना दोनगोन। आरो नोंसोरो वेबसाइटनि गेजेरजोंबो नायनो हागोन, बेखौबो आं डिसक्रिप्शनाव होना दोनगोन। नोंथांमोना बे डिसक्रिप्शननि लिंकआव खनसे थुनानै नायबानो जाबाय। अब्ला आं एप्सखौ डाइरेक्ट अपेन खालामसै, नोंसोरबो खालामबानो जाबाय। एप्सनि पेजआ बेफोरबायदि फैगोन। नायला आं फारसेनिफ्राय आं नोंसोरनो क्लियारै खोन्थागोन। बिनिफ्राय नोंसोरो नैबे गोजौआव नुदों सार्च, बेयाव खनसे थुनानै हो। बिनिफ्राय नोंसोरो इयाव लिरबानो जाबाय PFMS। बेफोरबायदि लिरनायनि उनाव नैयाव गाहायाव ओंखारफैखागोन PFMS बेयाव नुजाखादों, बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा अब्ला नैयाव लास्टनि गोजौआव थुबानो जाबाय नाउ इउर पेमेन्ट PFMS, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। फारसेनिफ्राय नाय, नङाब्ला नोंसोरो बुजिनाय नङा। आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो क्लियार खोन्थागोन। बेयाव नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय इयाव बेंकनि नेमखौ होदो। बेंकआ बेयाव हारसिं सेलेक्ट जाखायो। नोंथाङा बेयाव थुनानै होबानो जाबाय नोंनिया मा बेंक, सायख'नानै होबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव दङ मबाइल नाम्बार, बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा साबमिट थुबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि फैसाया बेसेबां हाबदों बेयाव नुजागोन। आरो जायफोरना बेयाव बेलेन्सआ हाबनायखौ जेबो खोन्थायाखै नोंथांमोननिया, अब्ला बेयाव बेलेन्सआ हाबथ'वाखै, फैसा हाबथ'वाखै। आरो लोगोसे बेंक एकाउन्टफ्राबो डिटेल्स होनायफ्राबो सोरनाबा गोरोन्थि जादों, बिनि थाखायनो हाबथ'वाखै। आरो सोरनाबा मबाइल नाम्बारफ्रा लिंक जायाखै। नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै नायनानै क्लियार खालामबानो जाबाय, बेयाव गासैबो खोन्थाखागोन। लोगोफोर आरो आं नोंथांमोननो खोन्थाखानि, जायफोरना फैसा हाबाखै, गोबां मानसियानो एश्रम कार्ड बानायदों, उन्दै गेदेर गासैबो खालामदों। गासैनाबो दा एश्रम कार्डआनो दंजोबो होनबाबो जायो, गासिनिबो आखायाव। मानि थाखाय हाबाखै होनना बुङोब्ला बेखौ जेबो बुंनो हाया। सोरनावबा हाबगोन, सोरनावबा हाबाबो जानो हागौ। आरो लोगोसे बेयावनो दाख्लैबावैसो मोनसे एश्रम कार्डनिफ्राय मोनसे आपडेट फैदों। बे आपडेटखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै बिनि प्रसेसफोरखौ होजोबबानो जाबाय। बिनायफोरखौ मा बिदों मा मादों बेफोरखौ होजोबबानो जाबाय। आरो नोंथांमोना रोङाखैबा आं भिडिअ मोनसे लाबोगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना बेनिफ्राय एश्रम कार्डनिफ्राय फैसा मोननो चान्स थागोन। आरो जायफ्रा दासिमबो गोदान आंनि चेनेलखौ बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खोन्थागोन। नेक्स्ट भिडिअखौ नायबानो जाबाय। एश्रम कार्डनि मोनसे गोदान आपडेट फैनाया माबायदि फैदों आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव होफैगोन। गोबाङानो बानायाखै जानांगौ, गोबाङानो मिथियाखै, रावबो खोन्थाखायाखै। आरो आं नोंथांमोननो दिनै बुंनानै होबाय। आरो जायफ्रा रोंखायो नोंथांमोना एश्रम कार्डनि वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअआ इसिबांसै। लोगोफोर मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो बेफोरबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय। अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेना थाबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै।